बेलाके हामबाय दङ मिडिया एबं ससियेल मिडिया दङ ते जतल नायथावना लुकुर रंनानै खामानि हामजाकमा ते सिनि जुलाइ बेरे डिभिजन कमिटि आइपिएफ तिने ओइ खाकजां माबाय सिबाय याफारो जों जुलाइ बेरे डिभिजन कमिटि ने ओइ तिने ओसिं प्रेस मीट बा मिडियानि बसकां माफायहा मियानि जे घटना नतैयै मिया 12 तारिख इलेक्शननि जराव ओ समयनि घटना नतैयै माफायहा मिडिया नि बसकांगो सिनि जुलाइ बेरे डिभिजन कमिटि आइपिएफ तिने ओइ मिया जे 35 नम्बर पुलिंग स्टेशन अनंत सदर पारा एसबी स्कूल नो एसबी स्कूल वो एसबी स्कूल दिनै बीजेपी नि कैंडिडेट जिनि संजय प्रियां जे बिनि ऊपर जे तमाहनाय आक्रमण खालायजांगोन नतैयै तिनि बसाहा जे आईपीएफ तिनि राधा मोहन त्रिपुरा तिनिबो मोथानि बरनो लागै यानि पुरो आक्रमण खालायहा मोहायनि जे करप्ति समनि आबनो तयै जों सम्पूर्ण माने यासाय लामा दिया बिनि बायजों माफायहा आजागा दरसों सानि मुसुबो तिनि डिभिजन कमिटि नि अंगै आजागा जिनि आईपीएफ तिनि कुनो जरित करै राधा मोहन त्रिपुरा तिनि इलेक्शन नि प्राय 1 मास नि आगे तिनिबो मोठा जयनिं खालायजा एबं सोनो जयनिं खालायजेने सिगांबो आईपीएफ दे कुनो जरित करै बा आसुइ दंजाक दवो बिनि बागै जोंबोना यासाय मानदिया सि जागा दरसिनि कुनो आईपीएफ तिनि बरक बा सिनि डिभिजन नि बरक कुनो सि आजागा जरित करै बिनि बागै आं साने मुसुबो जिनि कैंडिडेट बीजेपी नि जे संजय प्रियां आबनो जे प्रेस मीडिया बाख्लाय माने जिनि पुरा जे तमान एलिगेशन दिस माने आबनो फिरय लानानै अंथो बो सम्पूर्ण भाबे माने भूल तथ्य सम्पूर्ण भाबे जों बने यासाय लामाया ते कैसा करखलाय जिनि पूर्व पिलाक पुलिस स्टेशन बोसोर नम्बर बुटां साइमैया 33 पुलिस स्टेशन से जगह दरावबो साजे जिनि आईपीएफ तिनि कैंडिडेट जितिराम त्रिपुरा बिनि दागे मंबाय जे त्रिपुरा मुथानि बरक बिनि ऊपराव जे आक्रमण खालायनाय बोसाहा से जगह दरबा आं जों सानि मुसुबो से जगह दर सिनि कैंडिडेट आईपीएफ तिनि जितिराम त्रिपुरा एवं सिनि डिभिजन नि बरक बा सिनि आईपीएफ तिनि कर्मी कुनो जरित करै आ जगह दर कुनो जों सानि मुसुबो नक त्रिपुरा मथाबाय दे तामाहनाय तगलाय बुलाय तं बा अन्य पार्टी नि बरक बायदे निनि पूरा आक्रमण खालाय तं जोंनो साइमैया से जगह दर जों सानि मुसुबो सम्पूर्ण भाबे सिनि आईपीएफ तिनि बरक आ जगह कुनो जरित करै बिनि बागै आं सानि मुसुबो तिनि इ जे रायजेंखा न्यूज खालाय मानिबा तथ्य रुमानि आबनो मो दिसाय लानानै अंथो जोंबोनो सानि मुसुबो सिनि आईपीएफ तिनि तामाहनाय श्रृंखला बनो जों तब साइबानो ते कैसा करखलाय जे सिनि मिनिस्टार शुक्ला सरननि ऊपर जे करप्ति समनि मिनिस्टार शुक्ला सरननि बाहिनी बिनि ऊपर जे दिसानि मानि आ जगह दर तिनि आं सानि मुसुबो सिनि मिनिस्टार शुक्ला सरन त्रिपुरा नुवाटिया ए जगह दर कुनो जरित करै बहाय कुनो इनवल्व करै ए जगह बो करप्ति सानानि कुनो उचित गैया बिनि बागै आं सानि मुसुबो तिनि माहाय करर तिनि बो सेयातन माहलाय हामहाम होननाया बाहागो इ मते जें करप्ति साना बेलाके जाया बिनि बागै आं सानि मुसुबो इ माहाय जे तामाहना ससियेल मिडिया फायबो जे करप्ति साना बनो बे दिसा लानानै अंथो सोनो हामबाय